हर्टिकल्चर फलमुल किचेन गार्डेन दिगौ नों मा सानदों बुंलायदो माबाफोर जों मदद खालामनांगोन माबा सानदों नामा बिदि जिरायनानै बुं जिरायना दाहाय दानि लोगोनि सासनगिरि देरसिन मानसियानो आगान होफैदों आंनि न'खरखौ बिहाम आं बेखौ मोजां मोनो आरो आं दा लुगैनाय खारना जाहैबाय नैबे आंनि फिसाजो हिन्जावनि मेगनखौ मोजां खालामनो हागौबा साननानै नाजानाय जादोंमोन सार सोंना नायनि दे डाक्टारनो सोरजो एसे भिडिअ खालामना लासै गथ'खौ आं डाक्टारनो सोंना नायनि दे हायोबा नाजागोन दे आरो गुबुन दै टयलेट दङ टयलेट होदों फायखाना दं दै लोंनायलाय दैयालाय दैया जोंनि बे एरियायावनो दैखर दैया सोलिला सार सोलिया मोजां नङा बै एनटिपिसिनि थावानो हासिंसो फैनानै मिजिमा थावानो गोजावलायो दैयाव दैखौनो गोजाव फैयो सार थिखल नांगौ सिङाव हरनांगोन आरो बरिं जे करिब লাগিব दैखराथ' बारा गोथौ नङा खोमा दैखरा थाब मोनथारो सार बेनिखायनो माबा फैयो दैखरा थाब मोनथारो आफा स्टुडेन्ट टाइमाव एबसुनि सासे वार्डार सारि बोसोर खाथिनानै हाबा जाफैदोंमोन स्कुलाव माबायाव एबसु अफिसावमोन दा मा बुंनो नागिरदों दा आं बेखौ आवगायाव जाय